खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो खौरां बिजोंनि गेजेरजों सानफ्रोमबो बायदि रोखोमनि बायदि खोथा फोसावजानायनि उनाव सुमि बराया सहायनो हायैयाव गावखौनो सारेन्डार खालामसिगोन होननानै दा फोरमायथिबाय। अनलाइन ट्रेडिं एपनि गेजेरजों रायजो राजानिफ्राय खौथि रां लुथिनायनि मुङाव गोग्लैफादोंमोन सुमि बरानि मुङाबो। गोबां नागिरनायनि उनावबो मोननो हायाखैमोन सुमि बराखौ। प्राय 6-7 सानसो खारखुमानानै दंमोन सुमि बराया। सुमि बराया गोमानानै थानायखौ लानानै आरो पुलिसा नागिरनायनि उनावबो सुमि बराखौ हमनो हायैखौ लानानै प्राय सानफ्रामबो बायदि रोखोमनि खोथा फोसावदोंमोन खौरां बिजोंनि गेजेरजों। बेखौ सहायनो हायैयाव सुमि बराया गावनो भिडिअनि गेजेरजों फोरमायथिफैबाय आरो गाव सारेन्डार जागोन आरो पुलिसजों सावरायगोन होननानैबो फोरमायथिफैबाय। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि जेसेबां फोसावनाय जादों बेनि 10% सैथो नङा। गोबां मेन्टेल हेरेस खालामदों, बेबायदि जागोनखौ सानाखैमोन आरो रायज्लायनो थाखाय गोहो गैयामोन, बेनिखायनो 7 सानसो थाखुमानानै दंमोन होननानै फोरमायथिदों। खौरां बिजोङाव गावनि अनगायैबो बिमा बिफा आरो जाथि खुरमानिबो गोबां मुं गाज्रि खालामदों होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनिखायनो दा बिथाङा गावखौनो पुलिसनि सिगाङाव गथायफैगोन आरो पुलिसजों सावरायगोन होननानैबो बुंथिबावो। आयेननि गेजेरजों जुजिगोन आरो बिथांनाव दाय गैया, बेनिखायनो सास्ति मोननाय नङा होननानैबो दाबि खालामबावो सुमि बराया। बिटिआरआव फिन बोखांनो हादों हाथियारजों लोगोसे ग्रेनेड। तामुलपुर पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। तामुलपुर पुलिसा भारत-भुटान सिमानि दारांगा मेलायाव 9 ग्रेनेडजों लोगोसे आखाइजों बानायनाय सिलाइफोर बोखांनो हादों। हा सिङाव फबनानै दोननाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों बेफोर हाथियारफोर। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै नागिरनायावनो भारत-भुटान सिमानि दारांगा मेलानिफ्राय बोखांनो हादों बेफोर हाथियारफोरखौ। UPPL दोलोनि गेजेराव सोलिदों मा? दोलोनि गेजेरावनो दावराव-दावसि जालायनाया सैथो ना UPPLनि दैदेनगिरिया जौ लोंनानै दावराव-दावसि थासारि सोमजिहोनाय जाथाया सैथो? गुबैयै मा जादों UPPL दोलोनि गेजेराव? जौ लोंनानै गाज्रि थासारि सोमजिहोनाय आरो UPPLनि दैदेनगिरि एन्टनी बसुमतारीनि गारियाव जौ मोननायनि भिडिअ'आ दा समाज बिजोङाव भाइरेल जादों। गोबां गोसारनायनि उनाव एन्टनी बसुमतारीया खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होनो गोनां जादों। बिथाङा फोरमायथिदों दि भकतपारा प्राइमारिनि आफादगिरि ज्योतिर्मय लाहारीया गावनि न'आव ओंखाम जाहोनो थाखाय हांख्रायहरदोंमोन। सा 25निफ्राय 30सो आलासिफ्रा बेयाव नुजाथिफैदोंमोन, जेराव आंबो दंमोन होननानै फोरमायथिदों एन्टनी बसुमतारीया। नाथाय गावनि गारिखौ भेरगाव जिल्ला माइनरिटि सेलनि दैदेनगिरि सानसुस जामानासो लानानै थांदोंमोन होननानैबो फोरमायथिदों। जानाय लोंनाय सोलिफुबाय थानाय समावनो गाग्लोबनो थाखाय सा 50निफ्राय 60सो सुबुंफोरा नेनानै थानायनि खौरांखौ मोननायनि उनाव आं आनज्रायनानै थांनो गोनां जादोंमोन। नाथाय रागा जोंनाय सा 50निफ्राय 60सो सुबुंफोरा आंनि गारिखौ जब्द खालामनानै आंखौ नागिरबाय थादोंमोन। उनाव SDPOनो खौरां हरनायाव हरनि 12 रिंगासो समाव भकतपारानि आइसिआ फैनानै गारिखौ जब्द खालामनानै आउटपस्टआव दोनहैदोंमोन। नाथाय बे समाव गारियाव जौ गैयामोन। पुलिसजों आउटपस्टआव रायज्लायबाय थानाय समावसो खोमसिनि खाबु लानानै सोरबाया जौखौ गारियाव सोनानै दोनदों जानो हागौ होननानैबो बुंथियो बिथाङा। आरो भकतपारा VCDC आरो मुदैबारि VCDCनि चेयारमेनखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि थाखायनो माखासे सुबुंफ्रा गाज्रि मोननानै दंखायोमोन होननानैबो फोरमायथिदों। बेनि थाखायनो बे थासारिया सोमजिनो मोन्दों होननानै फोरमायथिदों एन्टनी बसुमतारीया। 15 सेप्तेम्बरनिफ्राय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेसन ADREनि 3rd आरो 4th ग्रेडनि आनजाद जागोन। जायनाखि रायजोआव साख्रिनि थाखाय खुंबोनाय आनजादफोराव गोबां बेले-बेजेफोरा जाबोदों। आनजाद लिरफुबाय थानाय समावनो बा आनजाद जागायनाय समावनो सोंनाय बिलाइ लिक जानाय, दुंहाव थासारि जानाय बायदि जाथायफोरा जादों। बेनिखायनो बेखौ होबथानो थाखाय थांखि लादों आसाम सरकारा। जाहाथे बेफोरबायदि जाया बेनि थाखाय माखासे गोख्रों राहा फोसावदों आसाम सरकारा। आसाम सरकारनिफ्राय फोसावनाय बायदिब्ला आनजादाव सोरबाफोर नकल खालामोब्ला बा सोंनाय बिलाइखौ लिक खालामोबा 3निफ्राय 10 बोसोरसिम जोबथेसालिनि साजा मोननो हागौ आरो 1 लाखनिफ्राय 10 कौटि रांसिम जुरिमानाबो फोनांनो हागौ। आनजाद सानखालि इन्टारनेट बन्द जानो हागौ होननानैबो फोसावदों। गासै 2305 आनजाद मिरुआव आनजादा जागोन। बे आनजाद मिरुनि सोरगिदिं 100 मिटाराव रावबो सुबुं थुबुर जानो मोननाय नङा, मुवा बेसादफोरबो लांनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो आनजाद मिरु सिङाव जायखिजाया बेग आरो दै बथलखौबो लांनो मोननाय नङा। गासै 150टा सोंनाय थागोन, नेगेटिभ मार्किंबो थागोन आरो समया 3 घन्टा जागोन। 15 सेप्तेम्बराव
थार्ड ग्रेडनि थाखाय 11,23,208 बिजाथिफोरा आनजादनि थाखाय जिरायगोन। 29 सेप्तेम्बराव ग्रेजुवेट लेभेल आरो ड्राइभार पस्टनि थाखाय 7,38,080 बिजाथिफोरा आनजादाव जिरायगोन आरो फर्थ ग्रेडनि थाखाय 27 अक्ट'बराव 13,80,000 बिजाथिफोरा आनजादनि थाखाय जिरायगोन। आनजाद खुंनायाव जाहाथे मोनबो रोखोमनि बेले-बेजे जाया बेनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि डिसिआ सासे गागि अफिसारखौ नोजोर लाखिग्रा महरै दोनगोन। स्ट्रं रुमबो थागोन जेराव सोंनाय बिलाइखौ लाखिनाय जागोन आरो सीसीटीवी केमेराबो थागोन। आनजाद खुंनाय सानखालि अदेबानि 15 सेप्तेम्बर रबिबार सानखालि गासैबो जायगानि डेइलि मार्केट बा रबिबार सानखालि खुंजानाय बाजारा बन्द थागोन। क'क्राझार जिल्लायावबो बे बन्दखौ फोसावबाय जाहाथे दावराव-दावसि आरो होंगो-दोंगो जाया बेनि थाखायनो बे थांखिखौ लादों। इउटुबनि गेजेरजों नंखाय ट्रेडिं फालांगिखौ फोसावनायनि थाखाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय भास्कर दत्तखौ। भास्कर दत्तआ एपिडिसिएल बिफानाव साख्रिखौ मावोमोन। कौटि रां लुथिनायनि दायाव स्वप्निल दासखौ हमनायनि उनावनो इउटुबार भास्कर दत्तनि मुङाबो ओंखारदोंमोन, जेराव भास्कर दत्तआ स्वप्निल दासनि मेल मिटिं खुंनायफोरखौ गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों फोसावदोंमोन। बेखौ लानानै हाथिगाव पुलिस थानायावबो एफआइआर होनाय जादोंमोन। दा भास्कर दत्तखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय। रायजोआव नंखाय एनकाउन्टार जाबाय थानायखौ लानानै उकिल आरिफ जावादारआ सुप्रिम कर्टआव पेटिशन फाइल खालामदों। थांनाय 2023 मायथाइनि 23 दिसेम्बराव 3 लाइमोनफोरनि सायाव गुलि गावदोंमोन आसाम पुलिसआ, जायनि जाहोनाव 3 लाइमोनफोरा नोरजिया जानानै थानो गोनां जादोंमोन। आलफायाव हाबनो थांनायनि थाखाय बिसोर 3खौ गुलि गावनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदोंमोन आसाम पुलिसनिफ्राय। ओजोंहाय नखरनिफ्राय बेखौ गनायाखैमोन आरो बेनि सायाव नांनो थाखाय हाइ कर्टआव पेटिशन फाइल खालामदोंमोन। नाथाय हाइ कर्टनिफ्राय जेबो फिथाय मोननो हायैनि थाखाय सुप्रिम कर्टआव दा पेटिशन फाइल खालामदों। उकिल आरिफ जावादारआ नखरनि जानानै चेलेन्ज खालामदों आरो सुप्रिम कर्टआव पेटिशनखौ फाइल खालामदों। गुलि गावजानाय 3 लोगोनि मुङा मनज बरगहाय, बिश्वनाथ बरगहाय आरो दिपज्योति नेवकमोन। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा लावखार ओंखाम जानो थाखाय अरुणाचलाव थांदोंमोन। नाथाय फैफिननाय समाव गारिनि थाव जोबनायाव लामा ससेयावनो हाग्रायाव हर थानो थांखि लादोंमोन बिथांमोनहा। नाथाय खाफाल गाज्रि अरुणाचलाव थानाय आसाम राइफलआ 3 लोगोफोरखौ हमदोंमोन आरो एसपि मृणाल देकाजों लोगोसे बिथांनि पुलिस हान्जानि आखायाव गथायनानै हरदोंमोन। बेनि उनावनो एसपि मृणाल देकानि दैदेननायाव हाहाकाटी हाग्रा ओनसोलाव लांनानै 3 लोगोफोरनि सायाव आथिङाव खाथिनिफ्रायनो गुलि गावदोंमोन। फुंनि 3 रिंगासो समाव बे गुलि गावनाय जाथाया जादोंमोन आरो एनकाउन्टार जानायनि सायाव पुलिस हान्जानिफ्राय बेखौनो फोरमायथिदोंमोन दि 3बो लोगोआ आलफायाव हाबनो थांनो नागिरदोंमोन। बेयाव हमजानायाव पुलिसखौ गाग्लोबनानै खारनो नाजादोंमोन, बेनिखायनो पुलिसआ गावनि रैखाथिनि थाखाय गुलि गावनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदोंमोन। ओजोंहाय गुलि गावजानायफोरा फोरमायथिदों दि गुलि गावनाय समाव गोबां पुलिसफोर दंमोन, जेराव बिथांमोनखौ गाग्लोबनानै खारनाया जाथावना नङामोन। नाथाय पुलिसनि नंखाय एनकाउन्टार खालामनायजों नखराव नोरजिया जानानै थानो गोनां जाबाय। बेनिखायनो एसपि आरो बिथांनि पुलिस हान्जानि हेंथा गोख्रों साजा होनो नांगौ होननानै दाबि दैखांदों बिथांमोनहा। आयेन बेरेखायै माखासे गारिफोरखौ रि-रेजिस्ट्रेशन खालामनानै सुबुंफोरनिफ्राय रां लानायनि थाखाय बङाइगाव हान्था मेला बिफाननि स्टाफफोरखौ साफानि उनाव साफा हमदों। सानसे सिगांसो डिटिअ दीपक पाटवारीखौ हमनायजों लोगोसे 2 दालाल मुस्ताफा आहमेद आरो आयुब आलीखौ हमदोंमोन। बेनि उनाव दा बङाइगाव हान्था मेला बिफाननि स्टाफ बाबुलाल नार्जारिखौबो हमदों, लोगोसे अमित बर्मन जाय कम्पिउटार एसिस्टेन्ट बिथांखौबो हमदों। बाबुलाल नार्जारिखौ हमनायजों लोगोसे बिथांनिफ्राय 1 लाख रांबो जब्द खालामनो हादों बङाइगाव पुलिसआ। जाथायनि सायाव बङाइगाव पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव डिटिअ दीपक पाटवारीयानो बाबुलाल नार्जारिनि हेंथा एफआइआर होदोंमोन। रि-रेजिस्ट्रेशन खालामनायनि मुङाव सुबुंफोरनिफ्राय रां लानायनि सायावनो अजद होनानै दीपक पाटवारीया पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। नाथाय पुलिसआ नायबिजिरनायनि उनाव बेयाव दीपक पाटवारीयानो थोंजोङै आखाइ थानायखौ हमनो मोन्दों। बेनि उनावनो साफानि उनाव साफा मावथिफोरखौ हमदों बङाइगाव पुलिसआ। मणिपुर रायजोआव फिन अर जोंब्लावदों। सानफा एफा थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाफिननो हमदों मणिपुर रायजोआव। माखासे गोजोनखौ हास्थायग्रा नोगोरारिफ्रा गोजोननि थाखाय धर्ना होनाय हाबाफारि बानजायदों आरो हानजा सुरनाय हाबाफारिबो बानजायदों। जायनाखि मणिपुरनि थासारिखौ लानानै मिरुनि दैदेनगिरिफ्रा सिरि, बेनि थाखायनो अमित शाहनिसिम मोनद' पेज थानाय लाइजाम लिरहरदों एमपि बिमल आखयजाम बिथाङाबो। ओजोंहाय कंग्रेसनि दैदेनगिरि सुप्रिया श्रीमती बिथाङाबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ गोख्रोङै सोंखारिदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ मणिपुराव फैनायनिफ्राय माया होबथानानै लाखिदों बेनि सायाव सोंथि खालामो बिथाङा। जेरावनाखि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गुबुन गुबुन हादर जेरै फ्रान्स, ब्रिटेन,
रासिया, आमेरिका, इउक्रेन बेफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोफोराव दावबायथिंगासिनो दं। नाथाय मणिपुराव गोबां रायजो राजाफ्रानो बिथांखौ नेनायनि उनावबो मानि थाखाय मणिपुराव खेबसेबो आगान होफैयाखै बेनि सायाव सोंथि खालामदों। बेफोर थासारिखौ सामलायनो हायैनि थाखाय अमित शाहआ गावनि बिबानखौ एंगारनांगौ होननानैबो दाबि खालामदों बिथाङा। मानोना मणिपुराव जानाय दुंहाव थासारियाव 60,000नि गोबां सुबुंफोरा न' गैजायै जाबाय, 200नि गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय। सिभिल वार अदेबानि सुबुंनि गेजेराव दावहा जानाय बायदि गावगाबागाव गामिखौ रैखाथि होनो थाखाय सुबुंनि आखायावनो हाथियार होननानैबो फोरमायथिबाव। बिजेपिआ सिरियै थानानै बेफोर थासारिखौ नायनो मोजां मोनदोंसो नामा होननानैबो सोंथि खालामबावो आरो जोबनायाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ मणिपुर रायजोआव फैनानै थासारिखौ सामलायफैनो थाखायबो खावलायो, जेरावनाखि जायगा जायगा सेन्ट्रेल आर्मि फर्स थासेयावबो थासारिखौ सामलायनो हायाखै। 60,000नि गोबां सुबुंफोरा न' गैजायै जानो गोनां जादों होननानैबो फोरमायथिबावो। बिश्वकर्मानि स्पेसियेल अफार लानानै फैदों टिभिएस श'रुमा। गोजोनथाव रादाब, चिरां जिल्लानि बिजनियाव थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल अफार लानानै फैदों। बिश्वकर्मा फुजाजों लोब्बा लाखिनानै स्पेसियेल अफारखौ फोसावदों। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट, टेंकि आबुं जाजासे थाव, सिट कभार, फ्लर मेट, लोगोसे स्मार्ट घड़ी आरो जर'खा जोथोब। खम डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो आरो एसेल' सुतनि हारजोंनो मोननो हागोन गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ। बेनि अनगायैबो आपाची, राइडार आरो एन्ट्रक स्कुटि बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन जर'खा जोथोब। नोंथाङा बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला गोख्रैनो बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव खौरां लादो, मानोना बेफोर खाबुआ बारा गोबाव समसिम थानाय नङा। बिश्वकर्मानि सिगां टिभिएस कम्पानिनि जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोब्लासो नोंथांमोनहा बे खाबुखौ मोननो हागोन। मोजाङै खौरां लानो थाखाय 7002132259 नङाब्ला 8638131734 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।